खुलुमबाय आंनि बे बुंनासरनि इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ गासिबो बरायनाय जासिहरनाय जाबाय। आं दा न' फारसे गिदिंफिनलांनोसै नायब्लानो जाबाय। ओरै लामाखौ बन्द' खालामदों आरो अयथासार सान्दुं। बिराद मानसि आरो मानसिफ्रा हाबनाय आरो ओंखारनाय गोबां भिर जादों। Ada apa sih bener nih? Ini belanja apa ya? Bag sek lah aja bayar deh. Lo parsi tangsikan yang ada. Serba dongkui ya. मानसिफ्रा खारनाय आरो जानाय बेयाव जेंना जायो। दै लोंनायाव एसे जेंना जानायखौ नुदों आरो पाब्लिकफ्रा थांलाय फैलायाव एसे उसुबिदा जानायखौ आं नुनो मोनदों। दा बेयाव जेनेबा जोबोद सान्दुं गोसा दिनै। एसे खम नुदों आरो मानसिफोरखौ नङाबाथ' बिराद मानसि जायोमोन सिमोन सापरिनि बेफोरबायदि मिटिङाव। देग्लाय बे राजखान्थिनिखाय एसे खम नुदों। सेंग्रा सिख्ला आरो एग्जामबो दं नालाय एसे खम नुदों आरो जोङो देग्लायनि मिटिङाव आरो बेयाव ektora लोगोफोर नै आंहा मोनफैथारसिगोन। 100 मिटारल'सै गोजाना, बारा गोजान गैला नै। गोबां मानसि फैदों मिटिंनिफ्राय, सानजारि नोगोराव मिटिं जानायनिफ्राय। आंबो मिटिं जानायनिफ्रायनो फैदों। दा आं थांसिगोन हारसिंनो, नायब्लानो जाबाय। ओइ सानजारि नोगोर सिमोन सापरि। बहुत मानसि आरोना, ओमफ्राय बेयाव फायखानाखौनो खुलिया माने सिमोन सापरिना। ओरैबायदि पाब्लिकफ्रा खस्थ' मोनदों। ओरै सोनाब जायो, सानजाया ओरैजाय जायो, ओरैजाय जायो सानजा ओमफ्राय ओरै साहायाथ' ओरैजाय आरो बियार दखानानो। बियार दखाना बेयावनो बियार लोङै माथा गरम जाजोब्बाय, लिभार गाज्रि जाजोब्बाय मानसिफोरना। बे खाथिनि हालामनि मानसिफोरनि सेंग्रा सिख्लाफोरनि गोसोआ बे दखानाव लोङै लिभार गाज्रि जाजोब्बाय आरो खायफा गासिबो नङा आरो नै गाज्रि मोननाङा। ओरैनोसो बुंदों आङो, जायाखै सासेनाबो। जानो बानाय सोरबाफोर ना, मा बुंनो हानो आरो। मानसि आरो दिनै नै
Yes. Bol. नामी लो क्या करो तुम लोग इतना आदमी है नामी दिया को गिर जाएगा पहले जल्दी नामो इतना आदमी है नहीं तो सब रुक जाएगा बोल jangan ना Muna bayar dah semua Handa जाबाय गोफोर जेनथेन मोनफैबाय गोबाव समनि दिनै बिराद लेट आरो 1:57 जाबाय Padam